खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 31 जुलाइ बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबावनिफ्रायनो मोननो लुबैनाय बेसादखौ मोनफुंगोन। गोसोखौ जोबोद रंजाखांनाय मोनगोन। वृष राशि। नखरनि खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। देहाखौ जोबोद गोग्लैसोनाय मोनगोन। मिथुन राशि। नोंथाङा जेखि हाबा मावा मानो गुबुननि हेंथा मोनगोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। जिउनि थांखि होसोनायाव गावनि आंगोनि थुलुंगा मोनगोन। मावनो दांनो गोसोआव गोहो फैगोन। सिंह राशि। इयुननि फारसे सानहरनानै नोंथाङा गोबां जिंगायाव गोग्लैगोन। उसुखुथुयैनो साना बारलांगोन। कन्या राशि। नोंथाङा सोरजोंबा गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ। गोसोआव गोदान मिजिं सोमजिगोन। तुला राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना नोंथाङा सोरजोंबा साजा होजानो हागौ। दुखु दाहानि सान। वृश्चिक राशि। नोंथाङा इयुननि थाखाय रां दोनथुमनानै लानो हागोन। नखर सामलायनायाव गाहाय बिफाव लानो हागोन। धनु राशि। समाजनि मोजां हाबा मावनायनि फारसे नोंथांनि गोसोआ बोगथाबगोन। समाजनि गेदेर बिबान रुजुननांगोन। मकर राशि। नोंथाङा गावनि अहंखार बायदियै सोलिनो नाजागोन। नखरनि बेसेनगोसा बेसाद खहा खालामफ्लांनो हागौ। कुम्भ राशि। नखरनि गोग्लैसोनाय थासारिया नोंथांनि गोसोआव जोबोद दुखु मोनहोगोन। गोसोआव गाबखांनाय फैगोन। मीन राशि। नोंथाङा बिसिनि साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। नखराव अनज्लायनाया बांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।